जोंनि बर'नि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि नायल' जाल' सासेल' एलिशा बर' बिथांखौ बरायगोन जोंनि खुंफुं आफादनि आफादगिरि बिथां किशोर कुमार बर'आ आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय एलिशा बर' आखाइ खबरायजोबोन थेंक इउ खुलुमबाय सालबारि बयबो मोजाङै दङना रायजोफोर गिबियावनो दिनैनि बे समाव नुजाथिफैनो हानाय गासैबो सालबारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय दायो आरो खेबसेबाव गावनिनो मेथाइ खननो नागिरदों बयबो मोसानो रेडि ना रायजोफोर आंनि सनाफोर नै राइट साइडनि सनाफोर रेडि दा दे आंबो मोसायो आंबो मोसागोन slide ready for common people.